दिनैबो भुटान हाबैनि भुटानाव एसे बेरायहैलाबायहैनि, माथो खालामनो। दाखालि सासे लोगोनि गामसा लाबोआ गानबोनाय जादोंमोन, गरमजों थानो हायैनि माने आंथ' गामसाजोंसो हाबहैलाबायो। भुटानाव बबे जायगायाव थांनाय जायो देखा जाक ना। देहाबो एसे डक्टरनाव थांनि, भुटानाव डक्टरनाव, भुटानावसो डक्टर थायोलै आंना, इण्डियानि डक्टरफ्रा खामानि होला। बाब बाब बाबा, सान्दुङा दिनै जोरोमथारदों एसे। हनै सफैबायलै, ओइ बावहायनो फिटिंखा, हनै सफैबाय, फिदिंखादो बावहायनो गुफुरनो फुद्रुन मावजि फुद्रुनफोरबायदि। न'आव गायनांगौ नालाय बेखौ लांलायनोसैलाय। नै सफैलायलायबाय, बे सिरिया गासैबो होख्लायजोबगोन। ओमफ्राय बैजोंबो दङ। हाब, मा बिफांलै बेलाय? थै नालेंखर नै, बाबा बाबा, गयाबो देन्जार देन्जारखा नै। ओमफ्राय बोरै बरियाखा, बरिया जायगा, बरिया बरिया हाग्रा गेजेर गेजेर मैदेर थाग्रा जायगा। बावहाय दुनियानि मैदेरफोरा बावहाय थाजोबो जाहैबाय बे हाग्रायाव। देन्जारफोरा नै सिगाङाव दंजोबो गासैबो। ओरैबो ओरै जाहैबाय भुटान हाजो। बाबा, हाग्रा दाहाय गारि सिंनिफ्राय ओंखारबासो देन्जार नुसिगोनलै। अखा हाबाय माथो नै। आंथ' 20 थाखा बाजार होनो, ओमफ्राय रैसुमै। बाजारनि मुङा जाहैबाय रैसुमै। गासैबो बेसादानो रैसुमै। गासैबो बेसादानो रैसुमै रैसुमै गोजा आरोखि। रैसुमै नुयैखौ फानहोखाया रायजोफ्रा। औ, ओमफ्राय आरो बावहाय मा जाथाय जादों थांनाय हरावहाय, माने मायुं जायखौ बुङो मैदेर। मायुं। मायुं माइरं माइफोरबायदि गिदिर ना, हनै न'खौ सिफायला जोबना दोनबाय। 20 थाखा बाजार, दै टेंखियाबो हनै देरलिं जाबाय। जिउआबो बा देनजारलै बरमा। बा थास' बिबार खाफैनांगोन दा। रैसुमै बाजाराव दिनैहाय जोङो मैगं लांगोन। फागुन बैसोनि गोसोआ आंनि उरां फारां, फागुन बैसोनि गोसोआ आंनि उरां फारां। गामियाव फैनायनि मजाया नैबेनो आरोखि, माने हाग्रा मालाय मा जानो, मोजां बार मोनो, हाजो हाला बेफोरबायदि। थाइजौ माथो गैला माथो बहायला, थैला जोबा। बिदिनो गायदों दा आङो। बिबार बारि बुहुमा सिरि हामसि। मैदेर फैदों नामा? फागुननि फैयाखै दा? फैयो। जों मैदेरखौ नायनोसो फैदोंमोन, गैया नुवासै। गामिनि गय बागान ओरैबायदि मोजां। ओइ नुखागौ दा गय बागान बोरै मोजां। बाबा, दादगारि साइडआव गय बागान होनबाथाय आरो एक नाम्बारसो। हाजो हाजो गारि सिङावसो लानाय जाबाय। जायखिजाया दिनै बेदरखौ थारुन, ओरैबो थारुन। मैदेरा खिन्थु फैना दंफैखायो दै बावहाय, मैदेरा फैना दंफैखायो।